हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। बाबाया मालाय दुगैखांना खाला लगायखांबाय। जायनिथिं गोथै एसे बावदोंमोन मा होनोमोनथाय इखो साहा फुदुंग्रे wah ini dianjar gue furun deson lagi muka ke wah biar gue furun deh kon muka ke ini magani magani nihir deh furun jasa sebenarnya nama magani muka ngabe nihir deh saling selai kesang baik tahu cek nama iya teng tene lah mai thea dasar nih Mita lazi balik ini makan kecil lah Mita lazi lagi mana Mita wah apa jangan Mita deh duit orang kacau suara barang kia gila leh tinggi deketan cipta man kuah kadi ni barak fudre turun ini kacau peci pada A few moments later. Nalim ko sini deh, napin na itu yang macam baik. Siapa ni kau baik mana baik? Baik thề bạc khăm này, nhiều thập nên con baik thằng năm gì? Nak cakap mana lagi lah? Naik lagi. Ini macam nak masuk batai. Nah, baik. Kalau macam nak apa? Siapa nyobos teh? Nuzan di sana. Dia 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 pai. Dia dia pai. Saya जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर माने दुब्लियाव साहैगोन जोङो बेदर गैया जोंनिया मेथाइसो पार्टि थिखांहरनो हायाखै बुस्थुखौनो हो दा लांगोन दे आङो न'आव थिखांनो हायाखै नैया ब्लगार नो भिडिअ हमना हो दे गथ'फोर आगै मोनलायनि हायाखैलै मा मा दोङो बाहाय मा होनोर थिगोलोर बुस्थुआ मा मा दोंसोबा Party जोंनिया बेदरबो गैया आयौ नै इसोरबो लाजिबावोसो मासि लाजियोब्रा बिब'फोराबो लाजियो बिनानावफोराबो लाजियोलै जोंनिया माबासो मेथाइसो जायोनो मेथाइ पार्टि बेदर जायानो मेथाइ पार्टि लायनो थांदों इसोरो लाना फैबाय थान्दालै guys ijiबो जायो नालायथो लाजिनाया नागालालै आङो लाजिनानैनो एकदम फायनो बाथलायलाय बिसोरो दे फाय नुवाखै दे फाय थांसै फाय इतना सुंदर है फेस तो देखो गाइस coba lagi bawa baru juga sampai baru bayi biber ma bandi son jangan deh jenis
बिथां आलासिनानै माबाखो एसे लायबाय मोखांखौनो इदि जोब्बायलै भिडिअ ओंखारनो लाजिनानै मा बुंबावनो आङो लोगोफोर डेन्सार होनलायो मा माबा दोङो बाथ्रा गैया जायो जाबासो हो टपि गैया टपि लामनो गैया बावगारबाय ओइ बिराद हिट नांदों नोंनि गानखो बिथाङाबो दिनैसो लोगो मोनदोंलायना बिराद हेपि दिनैसो जयै लोगो मोनदों दिनैसो बिराद गोबाव जाबायमोनलाय ज' लोगो मोननाया मिनिनोबो ओंखारबायलै बारा गैसोआ जोंनिया लोगोफोरा इखिनियानो बाङायल' सोरबा सोरबा फैयाखै सानै फैयाखै माने टाइम गैयाना बयबो गावबागाव जुमाया अर सुलायलायबायलाय जोंनानो डेन्जार हिट जाखागोन दुब्लियाव सोबाव इथिं बैग्रि बिफां लारि लारि दङ जोंना गामिया बरियालै थान्दा थान्दानो अर सुलायनानै पार्टि जोंनिया थान्दा गोलैबाय टफि लाफा नांगौमोनलै टफि लाफा मानांगौमोनलै बावगारबाय वा पुरा इन्जय खालामखादों मोनानानै एकदम पार्टियानो जोंनिया न'आवसो लाना फैजोबो गावबागाव हो साहा दोङो जाजोबनो हायाखैलै गोदै मोनलाजोब्बाय सिंग्रा दोङो आपेल ओमफ्राय भुजिया नामाथाय लाना फैजोबनांबाय बाराद्राय मोनाबायना जोंनिया जानाया इन्जय खालामगौनो आदिया राननायावनो टाइमानो मोनाखाबाय लोगोफोर दा बेखौ जानोसै जोङो न'नि आइ मोनदों जोंहानि न'नि मानसिफोर जमा राननानै जानोसैलै